UPPL हानजानिफ्राय मोनसे बाव खौरांगिरि मेल लिंनायाव नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दासान्दि जे जोंनि BPF हानजानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बेसलेस एलिगेशन जोंनि UPPL हानजानि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथां लोगोसे बिथाङा BTRनि चिफ प्रमद बर' सारनि एगेन्स्टै माखासे आरजाथावै आनएक्सेप्टेबल माखासे एलिगेशन्स बिथाङा होगासिनो दं। बेफोर माने एलिगेशन्सफ्रा एकदम बिथा गैथारै आरो माखासेया मिनिथाव आरो माखासेया लाजिथाव। बिथांमोना हयथ' 1 तारिख जुलाइआव गसाइगाव SDO सिभिल अफिसनि मोखाङाव जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन खोमा। जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेम'रेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार लकसभा, उदालगुरि लकसभा, पर्बतजरा MLA समस्ति, गसाइगाव MLA समस्ति बे रिजार्भ जानांगौ होननानै बिथांमोना 1 तारिख जुलाइआव मेम'रेन्डाम होबाय। आं सानो बिथांमोना जौ लोंनानै होदोंमोन खोमा। ओमफ्राय जेब्लानाखि जौआ फेगाबाय 3 तारिख जुलाइआव बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखारनानै लाफिनबाय। नङाबा मानो बोखारनानै लाफिनखो सानसे उनावनो? 1 तारिख जुलाइआव होबाय, 3 तारिख जुलाइआव बोखारनानै लाफिनबाय। मानो बोखारखो बेखौ? दा बिथांमोना बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। नैथियाव बिथांमोना बुंगासिनो दं जे जों UPPL हानजाया आरो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरि लकसभा समस्तिखौ जानायखौ लुबैया, ओंखायनो बिथाङा सिरि दं होनना बुंदों। जोङो 27 तारिख मार्चआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन आरो नैबे मेम'रेन्डामखौ होदोंमोन। बेयाव 1 नाम्बार सेथि जोंनि दाबियानो जादों क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै बेयाव मेम'रेन्डामाव लिरनाय दङ। जोंनि जोबथारनाय मेम'रेन्डामाव लिरनाय दङ, बेयो जाहैबाय 6थि जे डिमान्ड, बे 6थि डिमान्डआव लिरनाय दङ क'क्राझारा रिजार्भ लकसभा समस्ति जानांगौ होननानै। मोननै लकसभा समस्ति जानांगौ आरो क'क्राझारा रिजार्भ समस्ति जानांगौ होननानै बाव रोखा रोखायै लिरनाय दं। बिथाङा माबोरै बुंनो हायो जे जोङो UPPL हानजाया बा आबसुआ बा जोंनि मानगोनां आफादगिरि बा BTRनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जानायखौ लुबैयाखै होननानै बिथाङा माबोरै बुंनो हायो? दा जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों जे जोंनि डिमान्ड बायदियै क'क्राझार लकसभा समस्तिखौ बिथाङा रिजार्भ दोनदों। लोगोसे जोंनाव 15था MLA सिट जों डिमान्ड खालामदोंमोन, बेखौबो मानिनानै बिथांमोना 15था सिट दिनै होदों। मोनसेल' डिमान्ड, बे जाबाय उदालगुरि समस्ति नाम दोननानै उदालगुरि होननानै मोनसे लकसभा समस्ति दोननांगौ होननायखौ बिथांमोना मानियाखै। दा बेखौ जोङो एगेन होननानै बुंदों। हियारिंआव जों आरो गुबुन मोनसे मेम'रेन्डाम होनानै उदालगुरि लकसभा समस्तिखौ सोरजिनांगौ होननानै जों डिमान्ड होगोन। दिल्लीयाव जोंनि UPPL हानजानिफ्राय मोनसे टिम थांनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होनानै उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै जोङो आरो खनसेबाव जों डिमान्ड होगोन। मानो होनोबा जे 20 तारिख जुनाव ओंखारनाय जे ड्राफ्ट, बियो मोनसे ड्राफ्टसो, बेयाव गोबां सोलाय सोल' जानो हायो। सोलाय सोल' जानो हायो होननानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियायानो गावसोरनो माने नटिफिकेशनावनो बुंखादों। दा बिथांमोना जोबोद लाजिनांगौ बाथ्रा जे BTC सुक्तियावनो बिथांमोना BTC सुक्तिखौ साइन खालामदों, हाग्रामा महिलारिया साइन खालामदों। दा साइन खालामनायाव बेयाव मोनसे कमिटमेन्ट होदों जे जोंनि BTC ओनसोलनि रिजार्भ समस्तिफ्रा सोलाय सोल' जानाय नङा, खमबो जानाय नङा, बाराबो जानाय नङा। जों दिनै डिमान्ड खालामदोंमोन इलेक्शन कमिशन अफ इन्डियायाव जोंनि मेक्सिमाम सिटआनो रिजार्भ जानांगौ होननानै। 8था 9था 15थानि गेजेराव 8था 9थासो MLA सिटआनो रिजार्भ जानांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन। खिन्थु बिथांमोना कमिटमेन्ट होनानै जोङो बाव 28 तारिख सेप्तेम्बर 2003 सनाव पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोदों बिथांमोनानो जे बे सोलाय सोल' जानो मोना। जोंनि संबिजितनि 332 दफानि 90थि खेब सोदांनायनि गेजेरजों जोंनि BTR ओनसोलाव रिजार्भेशनखौ खुनु पद्धति सोलाय सोल' खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना रिटेन कमिटमेन्ट होनानै बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोदों। नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना गुगोल खालामनानैबो बेखौ नुनो हागोन। दा बिथांमोना बोरै बुंनो हायो जे दिनैहाय रिजार्भेशन जानांगौ माबानांगौ होननानै। 2007 मायथाइयाव जेब्लानाखि बै समनि डिलिमिटेशन कमिशना मोनसे ड्राफ्ट माने कनस्टिटुवेन्सि डिलिमिटेशननि रिपर्ट दिहुनदोंमोन, बै समावथ' बिथाङा सिरिमोन, जेबो बाथ्रा बुङाखै। दिनै बिथाङा BTC केबिनेटनि रिजलिउसन लुबैदों, BTC एसेम्ब्लिनि बिथाङा रिजलिउसन लुबैदों,
बिथाङा मुभ खालामथों 11 थारिख जुलाइआव जेलानाखि बिटिआर एसेम्ब्लिया जागोन होमबा बे बिटिआर एसेम्ब्लियाव बिथाङा मोनसे रेजलिउसन मुभ खालामथों होमब्ला बेखौ सावरायनायनि गेजेरजों पास खालामजायो ना खालामजाया बेखौ खालामनांगोन नाथाय बिथाङा फिननाय होनांगोन जे गाव जे 2007 मायथाइयाव जेब्लानाखि सरकाराव दंमोन बिटिसि सरकार बिथाङा सालायगासिनो दंमोन होमब्ला मानो बिथाङा एसेम्ब्लि रेजलिउसन मुभ खालामाखै बिथाङा होमब्ला केबिनेट रेजलिउसन मानो मुभ खालामाखै बे टाइमाव बिथाङाथ' सिरि दङमोन आरो बिथाङा दिनै रायजोखौ थगायनो नागिरदों बिथाङा 27 मार्चआव जेलानाखि डिलिमिटेसन कमिसना गुवाहाटीनि रेडिसन ब्ल'आव फैदों जोंबो दंहैयोमोन बाव आं निजे दङमोन आंथ' हाग्रामा महिलारि बिथांखौ नुवाखै बिथांमोननि हान्जानि गोबां दैदेनगिरिखौ नुदों आङो नाथाय आङो हाग्रामा महिलारिखौ नुवाखै होमब्ला बिथाङा खुनु सिनसियारिटि गैया खुनु कमिटमेन्ट गैया गावनो नुजाथारनानै जे कमिसनखौ बिथाङा बुंनांगौमोन दिनै बिथाङा कमिसनखौ बुङाबालायनो कमिसननो लिराबालायनो बिथाङा दिनै रायजोफोरखौहाय नैबे माइ गायनांगौ फुनांगौ समाव आबाद मावनांगौ समाव दैज्लांनि बोथोराव माने राजा लामायाव लाबोनानै सोरबा एसडिअ अफिस मोखाङाव डिसि अफिस मोखाङाव लाबोनानै बिथांमोननि खामानिखौ खथि खालामनानै रायजो राजानि खथिसो खालामगासिनो दं बिथाङा जिहेतु नैबे डिलिमिटेसन